माखासे लोगोफोरा बहा थांखो लोगो मोनाखै आरोना मा गोमागो दै लानो थांनाया माने सफैयाखैनो दाबो भिडिअखौ लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामनो हागोन बाय बाय मंगलबार थांगोन बेसेबां माबानि बेसेबां इयार्सनि माबा प्रसेस लादों जेनेबा 3-4 इयार्सनि लादों आरोना मानो फैयोब्रा बयनाय खालामो राइडारफोरनि लामाफ्रा बेफोरबायदि वाव लामायानो दिनवानो जाबाय गासिनो मा लामासो लाबोफोराखै राइडारफोरनि लामाफ्रासो gila ini mahal gila ini mana sih nama oh guys ini robot bagan baru syuting lah nanti boleh deh pak robot bagan kita nih wow guys ini lama ya jalan deh oh my god ini kenapa ada lama kira-kira Darling, respect to the juga. Hello everyone, welcome back to my channel. Tayang mau bodong sekarang nang temen ah, ang nih background nang habis kabe dah. Bodong oh. Jamkan mo salah ko. Jokan mo dada yung kalilong nagdagdag ka mo ba? Jadi lompi kan apa yang mau? Selawat Muslim is section. Đâu chỉ bây giờ thế nào mà khai lập làm sao được Virat portan apa itu mata manusia lah. Udah nusara section lah. Udah aku further orang sama ada. Guys, deh Perekondo nih gedan bisa binar na. Alright. Masa nggak benar? Benar. Bis monai mereka ya kan di bis pas biar na bis iya sku berada mah kulit purana bis house iya oke radio kena ini oh mana pasti lewat asik lah mana nih tuh jangan nih na mana tangan mulai hah Mongolbar bifur jaga karena share man mana jaga dong nih purna puri jaga bis bah man mana jaga karena hah bisa mana man bisa dong nih akan saya no jane bawa hoi Yo, kita lagi prepazram pisagan pala tangal. 1 लाख kan sih sudah baru lagi 1 लाख guys nih ebar photoshoot ni जागायजेनसै deh guys nih view नायबानो एकदम बरिया जाखानो Itu lah kita nilai foto lah deh berada. Blog lewat. Cina direktora. Video lansir menseru. Deh, wow. Ma video. Ma video. Oh, baso insta iri zona itu kan? Dan emang bisa lala nama tanah gue, kak yo? Yo, kamu? Iri lah, cina icing. Icing lah, itu mana?
बैथिं थांनांगोन बैथिं आरो ओरै गिदिर थांनो नागिरदों हा नै गाइस अमा हांनाय लांसै आरोना अमा ओमफ्राय नैबे माबा दाउ गामिनि आं भुटान थांथौ होननानै फैनागालि गामिनि गासिनो नैखिनिया बेरेखौथ' लाबायानो बबेमोनलाय दखान खालामनायाव खिनियामोनलाय मानसिया दखान खालामनायाव दखान खालामनायाव बबेमोनलाय दखान उदारमेन ना जो आग लगाए ना एन्जार गरमलै दिनै बोथोर हा गासिनो बेयाव बेदर हांनो लानायदों आरोना बेदर हांगासिनो जोंना मेदामजिया जों दा बेयाव दं नेनानै लोगोजों जों लोंग्रा एसे लादों आरोना नर्मेल सा ओरैनो जासै आरोना ओरैनो नर्मेल टाइम पास खालामफैदों गरमनि दिनै सानदेनि दिनै सान्दुंआ दिनै बिराद नर्मेल आरोना बिराद बरिया जादों दिनै बेरायनो थाखाय लानांगोन र' जालालै मोजां गासिनो फंबाय माथो दाबो मोना नामाब्रा हांगासिनो चिप्स लादोब्रा चिप्स दं लेसखौ लानोसै आरो बै मोनसेखौ लानोसै लेसखौनो लानोसै जाला नम्बा गासिनो गार्डेना लेसखौ मोनै लायो न बालु मोनदांलै बानलु बानलु बेखौ लालाय गैया ग्रिन मटर लाबो जों बिराद सिक्रेट मानसि नामा बनाय नामा साना मोनो नामा ब्रा आलु बायदि बानांगौ औ गाइसटिनि मा जायगा सफैखोलै हाजो नै लोगोफोर हाजो खाख्लावसेया नै भैरबकुन्दनि हाजो खाख्लावसेया नोंनो होथाना जानायनि बेलाय आंनिया गाइस दासो सफैदों नै जायगायावहाय रिजर्टआव भैरबकुन्द रिजर्ट बिराद मानसियाना जेरावबो मानसि नै इथिं दिनै सानदे नालाय बिराद जे मानसिया आरोना इथिंबो नै ओरैबो माबागासिनो पार्टि जादों इथिंबो जेरैबो आरोना र' इथिंबो जेरैबो आरोना मा दे गरमब्रा लोंनांगौ थान्दा दा लायगोन र' थान्दाखौ ओइ दंखायो दखान बे फट' लादो ओरैसा एसे थालाय दंफां गाखोनाय मोनसे फट' होदोलै ओइथिं लाजाबनो दा भिडिअ मोनसे वाव दे मालायसो मालाय नै माबा दंफां मा होनोमोनलाय आमलाय नङाना बे दंफाङा खैरो आमलाय दंफां नङा जानो बे जोंना फट' साफायनो माबा रेडि खालामगासिनो नै ओइनि गाहायाव फट' साफायनो आरो रेडि जानोसै आं गेजेराव थागोन नोंसोर उनथिं दे थागोना दे गोजौफोरा उनथिं थाफैलै गाहायफोरा सासेखौ नुवासैनो माथो दे ra Jarlas Ania बोरै नायनो आंनि खाफालाव खेलेन गैया नायनो बोरै नुदों फट'खौ आंखौ गाज्रि नुदोंमोन खोनालै नै ग्रु भैरबकुन्द थांदोंमोन मोनसे फट' आरो मोनसे सिन आरो मेम'रिज गाइस बिराद गरमलै आयौ दिनै आरो सान्दुंआसो नर्मेलखायसो एसे माबा जाबाय जि थानो हाबावदों दिनै सानदे एसे मोजाङानो बोथोरा
टाइमाराव पेजेन्ट होबाय र' रेडि नै मालाय फट'सुट सोलिगासिनो बेजों नै वाव दे साफाय जाबाव आरो मोनसे ओरै टेटुआ बोरै फिसौनिया टेटुआ ससमा सोना लाया ससमा गाना मा गाना गानबायब्रा नै लोगोफोर जोंना नै फंबाया नेगासिनो बेदर हांना जानो बैथिं ओइनि जों बनायगासिनो माखासे आरो जोंना टिमा नेगासिनो आरोना बनायगासिनो पेकिं लाना थांनो नागिरदों नेगासिनो दहायथ' फुङाव एकदम मर्निंआवमोन बरियामोन बोथोरा दा इभिनिंआवसो एकदम माबाया लाइटआ बारा जाबायना उफाय गैया आरोना एसे दिनै एसे दिरि जासिगोन नै लोगोफोर नै बिथिं थांबाय भुटान ओमफ्राय नै बिथिं थांबाय अरुणाचल टावां बिथिं थाङोबा आरो नैथिं नैबे हाजोनि बे गोजौनि बे हाजो गाख्लाबसिनिफ्राय थांलांबाय आरो अरुणाचल बिथिं गाइस नै आइसक्रिम दाला नामा नोंलाय बेखौनो जाना होजागोनसो नोङो दा आंनो दालालै खबर नांबाय आंना दाहरगोन आंलाय ini skin ada orang आइसक्रिम गाइस नोंनि स्केनारखौलाय आंलाय नोंलाय मायदि हरनो दालाय Honda ini orang deh skin aku minum dah दे जागोन दा हरगोन दे आं दा नेट गैया आइसक्रिम गाइस आइसक्रिम कुरकुरे वाव दासो थान्दा नादों बोरायानो कुरकुरे কি হচ্ছে मोनथारबाय सिजानो एसे थांमारसिगोन आरोना मंगलबार थांगोन मा बेसेबां माबानि बेसेबां इयार्सनि माबा प्रसेस लादों जेनेबा 4 इयार्सनि लादों आरोना साबियासो खावना थांनो होनदों ओमफ्राय बिनि उनावसो फैगोन होनना सानदों माने न'नि प्रब्लेमफोरखौबो गासिखौबो सल्भ खालामनानै फैगोन होनना सानदों ओमफ्राय बिया सियाफ्रा मा लांगोन दे लांबालै गोदान लांगोन बेनो शरुमनिफ्राय उथायनानै बिया हाबाफोरखौथ' सानथ'वाखै आरो दे लाङा आं दं दे लाङालै फाग्ला बर' जायगाफ्रावनो साबि लाङोनालै ओमफ्राय दा माला थांगोन बा खै थारिखआव थांगोन ओमफ्राय थांनाया 30 तारिखआव मंगलबारै थांगोन मोनसे लाबा लेडिस साला ट्रेनाव फैसा बि नोङो खै थारिखआव ओमफ्राय 20 तारिखआव 20 तारिखआव दिनै खै तारिख जाखो दिनथ' 18 जाबाय दां माथो 18 जाबाय गाबोन 21आव थांगोन आरोना ओमफ्राय माबा प्लेनिं दंबाय नामा Ambil je ओइथिं बेरायनो फै ये देखो ये मेरा भाई है ये देखो ये मेरा भाई है ये मेरा भाई है इसका 2 गर्लफ्रेंड है 2 गर्लफ्रेंड ini problem Buka tin 3 होगा अभी itu betul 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 Rani वाले प्रोसेसिंग में चल रहा है अभी भाई को पागल ये मेरे भाई है लेकिन ये बहुत बदमाश है 2-3 गर्लफ्रेंड लेता है बदमाश yes बैदोंमोन र' दिनैल' खननै जाबाय आरो फैनाया आं फार्स्ट टाइम फैदों आरोना बे ब्रिजआवहाय बेस्टिजों फैबा स्कुटियाना गेर गाबखायो ससे टाइम माबा स्टार्ट बन्द जाखायो गारि बोराय जाबायना थिखादारावसो फिसाया माबो गोदान गारि होबावाखैना आरो बे स्कुटि बोरायखौनो सलायगासिनो आरोना ayo sorry dai ka na wadai ka wani ya zube da गाइस दा पार्टि फिसा फिसौ जाखांबाय आरोना दा जों दा लासैनो थांनोसै न'आवहाय मोनाबिलिबो थांसिगोन जोंहा सासेया दिनैनिफ्राय एसे बेलेग जायगायाव थांसिगोन आरोना लोगो मोननाय नङा दिनैनिफ्राय बिदाय होसिगोन गाइस नै जोंना आसोला माबा फट'सुट खालामनो नागिरगासिनो
मा फन हरबाय थादों जोंना राजा दैमारिया र' दा हरगोन आं दा हरथ' रिसिभ खालामथ' आं दा गाइस नै गाहायनि भिउआ नै भैरबखुन्दनि भिउआ गाहायनि भिउआ अ माय गड शिट नैबे गोदान ब्रिज आरो नैबे बैयाव सिगांनि पुराना ब्रिज ओइबे ओरैबो फट'शुट सोलिगासिनो आरोना नैबे ब्रिजआवहाय होननानै आसलाबो फट'शुट खालामगासिनो जाबाय रेडि अ राजबाय गाइस दायो फट'शुट ओमफ्राय पार्टि सार्टि जाखांबाय दा थांसै आरोना लोगोफोर थांसै लोगोफोरानो फैयाखै माबा थांबाय आरो दै लायनो होननानै सानै लोगोफ्रा अबाव दङ दा फात्ता गैया बिसोरो फैगासिनो खोमा स्कुटियानो गैला गाइस नै पासता जाबाय खोमा जों दा अरुणाचल भुटान बर्डार खाथियाव दंमोन आरोना नै जों दा थांसै एसे पार्टि एसे एन्जय खालामबाय गासिबो दा लोगोफोर सानैया अबाव दंहैयो फात्ता गैला सासेया जोंना जों बा महाराष्ट्रआव एसे थांसिगोन आरोना दिनैनिफ्राय टाटा बाय बाय जासिगोन लोगो मोननाय नंला सानडे मन्डेआव थांगोन नामा थार्सडेआव थांसिगोन लोगो मोननाय नंला जोङो आखायावहाय दङ ट्रेना ओमफ्राय गाबोनो मोजाङै रायज्लायगोन आरोना ट्रेना खैथायाव दंमारो मंगलबाराव एसे दिनै बेखायनो बिनि थाखाय जों एसे भैरबखुन्दआव फैनानै एसे गासैजोंबो एसे पार्टि खालामनानै एसे इन्जय खालामबाय गासैबो दा लोगोफोरजोंहाय औ लोगोफोरजों जोंना भिडिअआ बेखिनियावसै आरोना बाय बाय टाटा नुदो टाटा बाय बाय लोगोफोर भिडिअखौ लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामनो हागोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं माखासे लोगोफोरा बहा थांखो लोगो मोनाखै आरोना मा गोमागो दै लायनो थांनाया माने सफैयाखै दाबो बहा गोमाखोथाय मिथिया बहा गोमाखो लोगोफोरा हा मा गोमाखो लोगोफोरानोथ' बेनोथ' जाबाय दा सानैजों थांबाय दै लायनो होननानै दा सानैबो गाइड गोमाबाय अबेबा दैफ्राव गोजाव लांबायसो नामाब्रा सन्देहसो जालायलाङो हा बिसास मोनलाय लाहाला सानैखौ बिसोर सानैया माने दै लायनो होननानै थांदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दाबो सफैयाखै ओमफ्राय जोङो सुसकेट खिनियाव नेनानै दंबाय थायो भैरबखुन्दआव ओमफ्राय दाबो बहानो ओइथिं दखानाव थांदोंमोन ओमफ्राय दाबोनो सफैयाखै माने नोंसोरनो देखायनो र' दैया दैयानो बेयाव दैया एफा गोसा फैदों नै लोगोफोर सुसकेट बियो आगोलनि गोजाम आरोना ओमफ्राय बेथिं थाङोमोन सिगां ओमफ्राय बेथिंसो दलं गोदान बानायबाय आरो ओमफ्राय बे सिगांनि सुसकेट गोजाममोन ओमफ्राय बेयाव सिगाङाव गुड्डाय दखान दङमोन ओमफ्राय दायो माबा SSB केम्प बानायबाय नामाथाय बेथिं बारा मोजां मोनथिया आरोना लोगोफोर बेथिं सिगांनि सुसकेट गोजाममोन बेथिं जाय लामाया ओमफ्राय दा ओइ बे मोनसेथिंजाय दलं गोदान बानायबाय आरोना बियो दलं गोदाना ओमफ्राय लोगोफोरा मा थांखो मिथिला लोगोफोरा मा थांखो दैयावसो गोजाव लांबा नामा सन्देहसो जालायलाङो लोगोफोरा गैला आरोना लोगोफोर ओमफ्राय बहा थांखो मिथिया दाबोनो सफैया ओमफ्राय माने दै लायनो थांदोंमोन आरोना दै गुसु लोंनो लुबैनायखाय ओमफ्राय बहा थांखो माने मिथिस्राला दाबोनो सफैयासै माने लोगोफोरा इथिंसो थांदोंमोन गोमाबाय जाला